আচ্ছা, এতিয়াতো ভাল হৈ গ'ল, ভাল হৈ গৈছে। मानगोनां बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोन, बे लामाया बावैसो जादों। नोंथांमोना नुनो मोनदों बेजोंहाय बेसेबांबा गोलाव लामा मोजां क्लिन जानानै थांनायखौ नुगासिनो दं। बे सिगां ओरैबायदि गाज्रिमोन लामाया, बिथिंजाय मा थाङो मिथिया, नाथाय बिथिंजाय बेंटल थाङो। बे जाबाय एरिया सान्थि मा होनदों, सान्तिनोगोर होनना बुंदों बेखौ, सान्तिनोगोर होननानै मोनथिनो मोन्दों बेखौ। बेवहाय आं खेबसे दुर्गा फुजा ना मायाव फैखांबाय आङो। बिथिंजाय थांगोन बेंटल आरो बिथिंजाय मा जायगा थाङो, गामि थाङो, आं मोनथिया। लामाया गोबां गाज्रिथारमोन सिगाङावहाय, दायो गारिफोरखौ सिबखावलांनो थांनायखौ नुनो मोन्दों। बे सेर सेराव, बेनि सेर सेराव गुफुर गुफुरल' होनांसिगौ आरोना, होमबाना हाइवे सिस्टेम नुसिगोन। दानि जे मानगोनां प्रमद बर' सारनि सरखार दैदेननाय बे बानायदों बे लामाखौ। ओमफ्राय मानसिफ्रा बुङो नालाय डेभलपमेन्टनि सोमोन्दै मा बानायदों, मा बानायदों, आंनाव सोंबाय थायो नालाय। दा आं दिनैहाय आंनि बार्थडे 10 मे आरो बेवहाय आङो एसे गिदिंदोंमोन। आं भुटान थांदोंमोन। बे भुटान थांनायावहाय आङो बेंटल जाना थांसै होननानै सान्तिनोगोरनिफ्राय, नैबे सान्तिनोगोरनिफ्राय आं एसे बारस'बोबाय आरो बिनि गेजेराव आं भुटान थांसै होननानै बेवहाय मा होनदों, फैब्ला बे लामाखौ नुबाय आङो। बारा गोबाव जायाखै बे लामाया। बेसे दिन हुआ নাই না ৰাস্তা বনোৱাটো? বেছি দিন হোৱা নাই না? আচ্ছা, এতিয়াতো ভাল হৈ গ'ল, ভাল হৈ গৈছে না? সেইফালে কোনটো জায়গা যায়? निस्लागुरि। आচ্ছা, निस्लागुरि इथिंजाय निस्लागुरि थाङो जाहैदों बिथिंजाय। आरो बिनि गेजेरावहाय बे जायगाथिं निस्लागुरि बर' मानसिफोरबो थागोन, गोबां मानसिफोरबो थागोन, आंथ' बेखौ मिथिला। दा मानसिफ्रा सोङो गोबां बिपिएफनि आइटिसिएलफ्रा जे प्रकाश नार्जारि नोंसिनि मोजां खामानि मावनाय बेबायदि बुङो, नाथाय आंनिथ' नङा बियो। नाथाय नोंथाङा आंनाव जेब्ला सोंबाय, अब्ला मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायनि जि डेभेलपमेन्ट बेखौ आं एसे फेरलेबसे बेखौ देखायबाय। गोबां दंबावो आरो लोगोसे बिथांनि जि थांखि खामानि मावनाय बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ, बेसेबां बिथाङा हार्ड वार्किं खालामदों। आरो बिथांनि जि माखासे खामानि मावनाय, बैफोर खामानि मावनाया 5 इयार्स 6 इयार्सनि गेजेरावसो नोंथांमोना बेखौ जाफुंसार नुनो मोनगोन। मानो होनबा बिथांनि जि खामानि मावनाय ना दायो इनभिजिबोल, नाथाय उनावहाय 5 टु 6 इयार्सनि गेजेराव भिजिबोल जागोन आरो माने। स' बेनो एसे डेभेलपमेन्टखौ फेरलेबसे देखायबाय आरो बिराद दंबावोसो, बेफोरखौ नोंथांमोना सोंबाय थायो नालाय, बिनि आं फेरलेबसे देखायबाय आरोना। Thank you so much.